बंगाल से आया, बंगाल से आया है दोस्त, उसके लिए रोटी बनाओ। Morning everyone and welcome back my channel. नोंथांमोनखौ आंनि नैबे गोदान भिडिअ'आव फिन खेबसे बरायहरनाय जाहैबाय। दिनैहाय जानुवारिनि 22 थारिख सुबह बे गोजोन फुंबिलि समाव नोंथांमोनखौ आंनि नैबे गोसो गोरबोजों नैबे आंनिखौ लाफानानै फंसे बरायहरनाय जाहैबाय आरोना गाइसमोन। आं जोबोद खुसि, मानो होनना बुङोब्ला आंना 20k साबस्क्राइबार फाइनालि कमप्लिट जाबाय। दा 20.1k सो जाबावसिगोन आरोना दा थाबैनो। बेनि थाखाय नोंथांमोनसिम बयनिसिमबो गोजोन हामलायथिखौ जासिहरनाय जाहैबाय। बयबो आंखौ सापर्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ अल माय फेमिलिस, आदै बिरजय फेमिलिफोर, नोंथांमोनखौ आं बयनिसिमबो साबायखर बावहरनाय जाबाय आरोना 20k खालामना होनायनि थाखाय। स' भिडिअखौ नायलांबानो जाबाय मा जायो। बिसोरनो मोनसे बाथ्रा खोन्थानि आरोना स्पेसियली I am very excited now. कहाँ पे है? मेरा गूगल एक्शन स्पिन आ गया है। फाइनली आं गूगल एक्शन स्पिनखौ मोनबाय आरोना दिनै। गूगल एक्शन स्पिन मोननानै आं दिनै गोसोखौ बोरै गोजोननाय मोनबाय, जोबोद रंजानाय मोनदों। बेजों लोगोसे 20k साबस्क्राइबार कमप्लिट जानायनि थाखाय गोजोननाय जासिहरनाय थाबाय बयनिसिमबो दिनैहाय। ओइ बादायनाय लोगोफोरा आबो थांजोबखो हे हा माथो देरनासोब्रा, माथो बैसो गोरासो नुबाय हा। हाबानि अमा आरोना बे आंनि रायजोफोर। दा हाबायाव बेखौनो जागोन, माथो मबाइलाव जागासिनो नुयो। हाबानि अमालाय नायफैखाबाय आरोना बै नोंनि नैबे हाबानि, ओमफ्राय बै बिसना सारानि आरोना। 20k नि थाखाय आङो दा नै डिम रुटि जानोसै आरोना। डिम रुटि। आपका नाम क्या है? दुकान का नाम बोलिए। दाजू आइला माइला। वाह, कहाँ से हो आप? बंगाल से आया, बंगाल से आया है दोस्त, उसके लिए रोटी बनाओ। ये सब्जी है क्या? वाह, कैसा सब्जी है? आलू मटर। बाप रे बाप। आं दा गामियाव सफैलायबाय आरोना। दिनैहाय माने इलानि हाबा दं आरोना, फुंखा होनो माबानि नायगावनि मामोनलाय गेहं फंबाय। गामियाव सफैलायबाय नै। मुस्ला फंबायमोन दङ जोंना हाबायाव खामानि मावसोमग्राया, बन दानखावसिग्राया। देनां आंनियावबो नुनो मोनगोन नोंथांमोना बिसोरखौनो। दाउला फंबायमोन जदों। आं हाबायाव एसे लकेसन माबा खालामहैसै आरोना, गोबाव जाबाय आं फैयाखै दासिम खनसे फैयाखै। दा हाबहैसै आरोना दिनैहाय खुसिजोंनो। बिहामजो गोदान मोनसे बिहामजो जायो आरोना। हिन्जाव गोदान हौवा गोदान मा नाम? माबा मा होनो फुंखानि दैमुनि। सासे फुंखा गबोनाय, ओमफ्राय सासे दैमु गबोनाय। मा लाल कृष्ण सोर लानाय बेखौ? हा इलानि हाबा होनदों नामा दिनै? नाथाय नोंथ' रोदा अखाजोबगोन नामा नामा? अखाजोबगोन नामा नोङो बेदर फाराखौ? आं बेखौ जानो हाथ'नाय नंला। हाथाय सादों? हाथाया सादों। फाग्लालै मानसिया। जाबा बेखौ बिसिखानानै डाइरेक्ट बानाय मिथिया आरोना। बेखौ नों बिसिखादो डाइरेक्ट फ्राथ बोदो आरोना, मिथियो नों माथो। फाइनालि I love you. बानलायबाय आरोना गोदान मा हमलाय साले वाजिबजों प्रप'ज खालामलाय आंखौ। थेंक इउ सना। फुंखानि हाबायाव लाब्रा जासिजोबनानै एकदम गोरसावजोबनांगौ आरोना दिनै, नङा खाले? मिरामिस खासैना दिनै।
फाइनाली फुंखा हिन्जाव लामारो आरोना बेनिफ्राय जोंना बाजैया हाबा मालिकआ आयौ गिबावबाय मा हाबाबो जाबाय गथ'बो मोनबाय नों आंखौ नेनो हायासै ओइ आसोल आयौ आयौ लाजिनायखौ नायदो लाजिनायखौ एनालाय खनसे मा नाम दंमोन नोंना बिरग बयलारनि बादामालि नामखौ लाबाय आरो नों बिरग मानसिया नाय बिरग इखौ होनदों खेम जंसुनबाय मानसिखौ नायलाय आयौ आसोलफ्रा मिनिजोबसोलायो नोंहालाय लाला नोंहा फेरजां मालायफ्रा लासावजोब्बाय हिन्जाव लाना मा दोनदों हिन्जाव लाग्राया बेनो मिथिबाय हाबा जाग्राया बोराय खाथारबायमोन नोङो मिथिबाय नंगौना बोराय खाथारबाय लाबाय नों एकदम थाग थिग बैसोआवनो लानाय बायदि मोनबाय आं नोंखौ मिथिबाय साले मन'आव जानो नायदोंब्रा मन'आ बरियाब्रा बरिया मन'खौ नों बुंनांगौबा गेजेरनिफ्राय लाबोना ओरै बिजौ देखायजोबनो हायो आङो ओइ नै सरिलै मा लाब्रा अरखुनोसै दा सैमाफ्रा माबेसे दं सानखायाखै नों रायजोफ्रा हा हौवा गोदानखौ मा होनो फंनैसो होनहरबानो जाबाय आरोना कमेन्टआव बयलार फंबाय मालायनिखौल' बिदि हाबा खुंना होयै होयै नों बोरायनानै थानोसै नामा साले लादो नोंबो नोंनिखौ आं बानायजोबखागोन माथो साले संसार जानानै थांनायाव सिरिसे थांबाय फैनायाव गोमबोनाय होनो टिफिन बाथि लानानै नङा साइकेल बोराय लानानै ओमफ्राय नोंहालाय अमा नोंहा लायो आयौ मानसिखौ नायदो साइकेल गिदिराव खिबुसिं बानाय सासे ओमफ्राय सिगांथिं सासे नों दिनै हौवाफोरनि दुखुखौ फोरमायबायलै फंबाय बिराद मोजां मोनबाय आं नोंखौ हाबानि मुलि जाबाय आरोना उन्दै गोरलैनि खियानो हास्लाबखाया माबे उन्दै गोरलैनि खियानो हास्लाबखाया थाखा खामायनायनिल' लानो हाया मा हाया मालायनिखौनो जाख्रेजोबनांगौ बेनो मा होयो बे दिनै माबायाव मा होनायाव मन्दबाव नङा बिसिबां नांगौ संख्रि आं होजोबगोन नङा मानसिनो होनांगौ ना मा होफैयो बे मानसिनो होनांगौ ना अरा संनांगौ आं जेनेबा जिनिसखौ नोंहा पार्टनार हिसाबै बयलारखौनो आधा कुइन्टेल लाबोदो बयलार फंबाय मिथिबाय मास मोनसे दुगैनांगौ मैलाया देरिनथिसो जाबाय फाग्ला गैला नों फै गैला 1 फुट गोजानैनो मोनामाखैबा फाग्लाखौ मानसिखौ नाय सेनिमेटेड मद नुखायो जय श्रीराम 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 साले डेट ओमफ्राय चिराङाव सिखर सालायालाय साले माबा खिथाव सौनो हागौ आङो नोंखौ दे असेब आग्ला हेलमेट हमलाबायखोब्रा